फारसेथिं जाहैदों जोंहा टिचार गैया फारसेथिं जाहैदों जोंहा सिटनि अभाब क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव फोरोंगिरिनि जेंना मेइन जेंनायानो जादों जोंना टिचिं फेकाल्टि फरायसालिमायाव गासै 29 मासिफोरा लांदां जानानै दङ टिचिं फेकाल्टि दिनैहाय 20टा जाबाय 20टा पोस्ट जोंना भेकेन्ट जानानै दं 2013 मायथाइनिफ्रायनो लांदां जानानै दङ फरायसालिमानि मासिफोरा बे पस्टआ गोदान पस्ट नङा बे 2013 निफ्रायनो रिटायार जायै दिनैहाय 20 जन मानसिया रिटायार जालांबाय नाथाय फिलआप खालामनायनि माबाया गैया मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव दिनै दावबायफैदों बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव दावबायफैनानै बटानिकेल गार्डेनखौ बेखेवनानै होयो क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि गोरायुंआ फरायसालिमानि माखासे जेंनानि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि बुंथियो प्रथमाव जोङो बटानिकेल गार्डेननि खोथाखौ बुंग्रोनोसै जोंना बटानिकेल गार्डेन क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव दिनै जोंनि हाग्रा बिफाननि इएन बिथां श्रीजुत रनजित कुमार बसुमतारिया खेवनानै होबाय बे बटानिकेल गार्डेनाव मेनलि जोंना हार्बेल आरो स्पाइसेस थागोन बे हार्बेल आरो स्पाइसेस बे मेडिसिनेल प्लान्टफ्रा जोंनि बे हालामावनो मोननाय जि मेडिसिनेल प्लान्टफोर दं बेफोरखौ लाबोनानै जोंहाय दोनफैदों आरो बेखौ जोङो जोंनि स्टुडेन्टफोरनो दिन्थिगोन आरो जाहाथे बे जिनिसा जोंनि मादाव थालांबाय थायो बेनि थाखायनो जों बे मोनसे सेस्था खालामदों आरो बे मेडिसिनेल हार्बनि गोनांथिखौथ' जों बयबो मिथिखायो जोंनि समाजाव बर' समाजाव गोदो गोदायनिफ्रायनो जोंहा अजाफोर दङ अजाफ्रा जोंनि गथ' गथाय खांनाय आरो बायदिसिना बेराम आजार जानायाव जोंनि बेफोरबायदि बे मेडिसिनेल प्लान्टजोंनो जोंखौ फाहामबोदों नाथाय दिनैनि बे बिगियाननि जुगाव जोङो माने बेफोर जिनिसखौ जोंनि गथ'फ्रा सिनायनो माने हाला आरो दा जाहाथे बे जिनिसा जाहाथे जोंनि मादाव थायो जोंनि मादाव ट्रेडिसनेल हिसाबै थालाङो जोंनि बेनि थाखायनो जों मोनसे बेखौ सेस्था खालामनायदों आरो फनिन्द्रनाथ ब्रह्म बेस्ट स्टुडेन्ट एवार्डआ 4th टाइमनि थाखाय जादों 2018 निफ्रायनो बे जागायजेनदोंमोन बे एवार्डखौ होयो जोंनि बेसिकेलि फनिन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टनि थाखाय जोंनि गिबिनि प्रिन्सिपाल बे कलेजनि फाउन्डार प्रिन्सिपालमोनबो बिथाङा फाउन्डारमोन आरो वान अफ द फाउन्डार्स आरो बियो बिथाङा सेकेन्ड प्रिन्सिपालमोन आरो प्रिन्सिपाल हिसाबै गोबाव सम बिथाङा बे कलेजखौ सार्भ खालामदों बिथांनि फेमिलिया जोंनि कलेजाव 3 लाख थाखा होनानै मोनसे ट्रास्ट बानायदों 3 लाख थाखानिफ्राय उनाव जा जों इन्ट्रेस्ट मोनो बेखौ जों जोंनि बेस्ट स्टुडेन्टनो जों होनाय जायो देग्लाय मोनदों जोंहा कृष्णमुनि नाथआ मेथमेटिक्स डिपार्टमेन्टनि बियो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव रैंक हल्डार फर्स्ट क्लास सेकेन्ड मोननो हादों ग्रेजुएशनाव 90.25 CGPA मोननानै आरो बिथाङा दा गुवाहाटी इउनिभार्सिटियाव MSc खालामगासिनो दङ मेइन जेंनायानो जादों जोंना टिचिं फेकाल्टि जोंनि कलेजाव टिचिं फेकाल्टि दिनैहाय 20टा जाबाय 20टा पोस्ट जोंना भेकेन्ट जानानै दं बिनि मादाव जोंना दा माखासे 16टा पोस्टखौ APSCआ एडभार्टाइज होबाय नाथाय दासिमबो इन्टारभिउ कल खालामाखै बा बेखौ आपन खालामनायनि प्रसेसा स्टार्ट जाथ'वाखै आरो जों आसा खालामो थाबैनो जागोन बिथांमोना जागोन होननानै बुंगासिनो दङ बे जाहैबाय टिचिं फेकाल्टिया जोंहा सेंसन पोस्ट कायावनो बेसेया खालि जानानै दङ आरो बे पोस्टआ गोदान पोस्ट नङा बे 2013 निफ्रायनो रिटायार जायै दिनैहाय 20 जन मानसिया रिटायार जालांबाय नाथाय फिलआप खालामनायनि माबाया गैया नुवाखै जोङो बे जोंनि मेइन जेंना बेनि थाखायनो जोङो माने कन्ट्रेक्चुएल टिचारजों सालायनांगौ जायो आरो बिसोरनो जोङो माने एकदम माने नमिनेल सेलारि होनानै जों सालायनाय जायो फारसेथिं जाहैदों जोंहा टिचार गैया फारसेथिं जाहैदों जोंहा सिटनि अभाब जोंनाव ओरैबायदि स्टुडेन्टनि प्रेसार एभ्रि इयार आरो दाथ' बे बोसोरनैया कभिडनि थाखाय गथ'फ्रा बाहेरायाव थांनो हायाखै जोंनि कलेजावनो फैजोबो ओंखायनो जोंना माने बेनि थाखाय बिराद स्टुडेन्ट दं स्टुडेन्ट टिचार रेशिय'आ जोंना दा बारा मोजां नङा लोगोसे जोंहा इनफ्रास्ट्राक्चार दा जोंनाव 4,000 4,500 स्टुडेन्टफोर दङ
4,500 स्टुडेन्टखौ एकोमोडेट खालामजोबनो मोजां माबानो थाखाय सोलोंथाइ होनो थाखाय जोङो इनफ्रास्ट्राक्चारनिबो दरकार बे इनफ्रास्ट्राक्चारखौ जोंनो दासिमबो माने सुफुंनो हायाखै लासै लासै जागोन जोंना फान्डफ्रा फैगोन खोथा होलांदों आरो नोंथांमोनहा मिथिगौ जे दाखालि बावैसो बिटिआर गभर्नमेन्टनि बोसोरसे जानायनि जे बर्षपुर्ति अनुस्थानाव जोंनि आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ विदिन 3 years इउनिभार्सिटि कनभार्ट खालामनो थाखाय मोनसे खोथा होलांबाय एनाउन्समेन्ट होलांबाय दा एनाउन्समेन्ट होनानै दा जोङो बिथांखौ खावलायो आरो जाहाथे बेखौ थाबैनो मोनसे केबिनेट डिसिसन लानानै इउनिभार्सिटि एक्टखौ बानायो आरो जोंनो बिटिसि गभर्नमेन्टआ खोथा होदों जोंनो इउनिभार्सिटि बानायनायनि थाखाय जिखिनि हानि प्रयोजन बेखौ जोंनो थाबैनो होगोन आसा खालामो बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ जोंनो थाबैनो होगोन जोंहा बिटिसि गभर्नमेन्टनि सायाव मोजाङै फोथायनाय दं बिथांमोना दासिमबो जेखौ खोथा होदों बेखौ मावलांगासिनो दं आरो बेनि थाखायनो जों बिथांमोनखौ धन्यबाद जानांगोन